Hai bundufोर मोनसे बिराद मोजां खबर बन्दुफोर जाय जिअ सिम सलायो बन्दुफोर बिसोरनि थाखाय बिराद मोजां मोनसे खबर ना बन्दुफोरादि बे डाटा पेक एसएमएस पेकफोरखौ बेसानखो कन्टेक्ट जाबाय थायोना बन्दुफोर आंबो जायोमोन आंबो इउटुबाव भिडिअ आपल'ड होबाय थाबाबो सिस्टेमखौ मिथियाखैमोनलै बन्दुफोर मायाव चेक खालामो बे डाटा पेकआ बेसेबां खै एमबि दंबावो बेखौबो डाइरेक्ट नुखागोन बन्दुफोर ख्रानो मात्र मोनसेल' फर्मुला बाहायनांगौ बन्दुफोर एसएमएसखौबो नुगोन डाटा पेकखौबो नुगोन बेसेबां एमबि दंबावो आरो बेलेन्सआ माख्लिजोबगोन एक्सपायार बन्दुफोरा नायबानो जाबाय आं खिथिनि बन्दुफोर माबायदि चेक खालामो डाटा बेलेन्स बेनिफ्राय एसएमएस पेक बन्दुफोरा नाय गैया 1299 बे नाम्बारखौ सेरना कल खालामना जाबाय बन्दुफोर हा ने कल खालामबायना हारसिं रिसिभ जानानै हारसिं दानलांबायना बन्दुफोर दानलांनोबा दानिया नैया बेयाव थांनानै नै मेसेज फैयो लोगो मेसेज फैयो बन्दुफोर दानिया मेसेजाव थां बन्दुफोर नैया नाव होबाय बन्दुफोर नैया जिअ बेल एस बेयाव सेरना नाय दानिया नैया मिस कल टु 1299 providers only plan show balance details nya balance for Jio number ini jadi number khitinaनै नै आंनिया number 1 आव 399 isi na 28 दिन 2 GB को दिनाव प्लान ओमफ्राय नैया डाटा 1.67 GB दंबावो आउट अफ 2 GB नि बेखिनिया दंबावो रा बन्दुफोर दा एसएमएस आनिया फुल दोङो बे फरनायानो जाना बन्दुफोर गोसोथोनाय गैया ओमफ्राय नैया प्लान एक्सपायर 2 जुलाइआव जोबसिगोन बन्दुफोर बेनोब्रा बन्दुफोराबो बे फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय गोनो गोथो जायोना बन्दुफोर खमाय मोनसेना बेलेन्सआ बेसेबां जोबखो बेसेबां थाखोनो बे भिडिअआ सोरनि थाखाय हेफाजाब जादों बन्दुफोर कमेन्ट हरबानो जाबाय ना बाय बिराद लोमजादों बन्दुफोर बिसिनायावनो बनायबाय भिडिअखौ